हेलो फ्रेंड्स बडे बावबाय बडे जब इनफो यूट्यूब चेनेलाव पीएम किसाननि अफिशियेल नोटिस ओंखारबाय दा बेखौनो नोंथांमोनजों लेटेस्ट आपडेट लाबोदों मानोना आं मैया मोनसे भिडिअ खालामदोंमोन डेट फिक्स जायाखै 17 किस्ति होननानै दा फाइनाली दासो अफिशियेल नोटिस बिथांमोना आपल'ड खालामबाय दा जों बेखौनो लाइभ प्रुफ नोंथांमोनजों लोगोसे नायगोन दा 17 किस्ति नोंथांमोना मोनसिगोन आरो गोदान सेसनावहाय सासे बेनिफिसियारिया 30,000 मोनगोन दा बोरै मोनगोन बिनि सायाव लेटेस्ट आपडेट दङ दा जों अफिशियेल साइडआव फैग्रोबाय पीएम किसाननियाव फैनाय लोगो लोगो साइडआ मेंटेनेन्स जागासिनो दङ एबा आपग्रेड खालामगासिनो दङ नैबे 17 किस्तिखौ नोंथांमोननो रिलिज खालामनो थाखाय मानोना गोबां जाम जादों गोबां चेक खालामदों बेखायनो बिथांमोना आपग्रेड खालामनाय पर्टेलखौहाय आरो बे गासिबो अके जाबाथाय नोंथांमोना स्टेटासखौहाय नायफिननो हासिगोन जे नोंथांनि एकाउन्टआ मा जादों आरो मा जायाखै जुदि केवाइसि होनांगौबा नोंथांमोना होबानो जाबाय आरो होखानायबा जेबो खालामनाङा गोरलै बाथ्रायाव जाय मोनबाय थायो जेबो खालामनांगौनि गोनांथि गैया अके देन नोंथांमोना दायो फाइनालि बे नटिसखौ नायनोसै जे 17 किस्तिखौहाय माब्ला मोनगोननो बेनो जाबाय 18 जुनाव दा बिनि अफिशियेल नटिसआ मैया गैयामोन बेखायनो आं नोंथांमोननो डेट फिक्स होआखैमोन दा फाइनालि फैबाय डेट फिक्स आरो बे डेटखौहाय बबेयाव होदों जों बेखौ नायगोन स' बेखायनो भिडिअखौ नोंथांमोना हानायसेबां नायबाय थाबानो जाबाय दा अफिशियेल टुइटार हेन्डेलाव बिथांमोना आपडेट खालामबाय जे पीएम किसान नोंथांमोननि 17 किस्तिखौहाय 18 जुननि नोंथांमोना 18 जुनाव अफिशियेल टाइमाव डिबिटि हिसाबै मोननो हासिगोन बेनिफ्राय अल इन्डिया 9 कौटिनि बारा बेनिफिसियारिया मोनगोन आरो रां बावजा बाजेटआ जाबाय 20,000 कौटि बाजेट खालामबाय आबादारिफोरनि थाखाय अके बे गोदान सरकाराव आरो बे सरकारा 5 बोसोर होबावगोन होनना बुंदों पीएम किसानखौ बेखायनो बोसोरसेयाव सासे बेनिफिसियारिया 6,000 मोनो गासै खनबा बोसोर मोनगोन नालाय अब्ला 30,000 नोंथांमोननि एकाउन्टआव हाबनाय जासिगोन अके दा बेनो जाबाय पीएम किसान लेटेस्ट आपडेट आरो जायफ्रा केवाइसि नांना दङ नोंथांमोना होनाला जाहाथे फैगौ किस्तिखौ नोंथांमोना हगारनाय लोगो लोगो एकाउन्टआव हाबनाय बायदि देन नोंथांमोना जायफ्रा मोजाङै दंखाजोबो केवाइसि होनाङा नोंथांमोना जेब्ला गभर्नमेन्टआ रिलिज खालामगोन होमबानो नोंथांमोना मोननो हासिगोन दा जायखिजाया अफिस टाइमाव नोंथांमोननि एकाउन्टआव हाबसिगोन जायखिजाया पस्ट अफिसनि एकाउन्ट जा एबा एयारटेल पेमेन्ट जा एबा गुबुन गुबुन एकाउन्ट जा नोंथांमोना मोननो गोनां किस्तिखौहाय 18 जुन खालि मोनमारसिगोन आरो बेनो जाबाय अफिशियेल नटिस